खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 जानुवारि 2022 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ आरो गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननानै बांसिन गोजोनगोन। न'खराव दिनै मोजां थासारि फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन। समाजाव मान बांगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोनि बोलो बांगोन।
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ थोजासे मोननो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआ पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो दिनै मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनाया सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजावबो दिनै गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ थोजासे मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायाबो जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयाबो बांगोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनोबो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोरबां जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगा बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव दिनै मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। नाथाय अब्लाबो लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।